Question number 1 भारतआ बबे जायगायाव गिबिसिन पारमाणिक निउक्लियार आगजुनि आनजाद लादोंमोन? मोनब्रै अपशन होनाय दंखायो। मोनब्रै अपशननि मादाव नोंथाङा बबेखौ कारेक्ट सानो बेखौ गोसोआव सानदो आरो आं होनाय एन्सारजों मिलायनानै नायदो आरो जोबनायाव नोंथाङा बेसेबां हादों बेखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार डि पकरन, जाय राजस्थानाव दङ। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 गंसे क्रिकेट पिचआव गंनै उइकेटनि गेजेराव जानथाया बेसेबां? मोननै स्टाम्पनि गेजेराव आरोखि जानथाय। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा 22 यार्डस। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आव दङ फ्रेन्स अपेन 2022 आव हौवाफोरनि हारसिं बादायलायनायाव सोर देरहासार जायामोन? होमबा बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार डि राफेल नडाल। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 झारखन्डनि राजथावनिया बहा? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार बि रांची। नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 गाहायाव होनाय भारतनि बबे जायगाहा सना खनिजों लोब्बा दं? मोनब्रै अपशननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपशन नाम्बार बि कलार, राजस्थानाव जाय दङ। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आव दं जाग्रा बेसादफ्राव मानि खहा जायोब्ला गोलोन्दै जायो? होमबा नोंथांमोना बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपशन नाम्बार बि आयडिननि आंखालाव। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 आव लता मंगेशकरनि बिफाया सोरमोन? नोंथाङा बासिदो मोनब्रैनि मादाव बबे जागोन। बेयाव जाखिनि कुइसन दं गासिबो जोंना आसामनि जानानै थांखांनाय आनजादाव फैखांनाय कुइसन गोजा। अब्ला नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस हिसाबै लादो। गासै 30टा कुइसन दं नालाय 30टा कुइसननि मादाव नोंथाङा बेसेबांथा कुइसनखौ कारेक्ट होनो हायो बेखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार ए दीननाथ मंगेशकर। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 आव दङ ग्रीक सानखान्थि गोरों पाइथागरासआ गाहायाव होनाय बबेनि थाखाय मिथिजायो? होमबा बेयाव मोनब्रै अपशन दंखायो। पाइथागरासआ जोंना मानि थाखाय मुंदांखामोन? बेयो खनाथि आखान्थिथामनि माखासे नेमखान्थि दिहुनदोंमोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपशन सि जागोन खनाथि आखान्थिथामनि आखान्थिफोरनि गेजेराव थानाय सोमोन्दोनि थाखाय बेयो मिथिजायो। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 आव दं गाहायनि बबे फोरबोआ सावथुन दारिमिनजों लोब्बा दंमोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार डि कांस फेस्टिवल। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 आव दङ श्रीरामपुरा आसामखौ बबे रायजोजों जरायो? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपशन नाम्बार डि सोनाब बेंगल। दा नेक्स्ट कुइसन गाहायाव होनाय बबे नोगोरा लैथो बन्दर दं? बा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अपशन नाम्बार ए कचिन, जाय केरेलायाव दं। नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 दैज्लां अलिम्पिक गेलेनाय बादायलायनायाव आसामनिफ्राय बयनिख्रुइबो सिगां मेडेल देरहानो हानाय सुबुङा सोर? बेयाव मोनब्रै अपशन दंखायो, नोंथाङा बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपशन नाम्बार डि बागेश्वर बरुवा बेनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 आव दं रंघरखौ सोर राजखुंग्रानि समाव लुनाय जादोंमोन? थारमाने सोर राजानि सासननि समाव बेखौ लुदोंमोन? होमबा बेनि मेन एन्सारा जाहैबाय अपशन नाम्बार डि स्वर्गदेव प्रताप प्रमता सिंहानि
खुंनाय रायजो खुंनाय समाव लुदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 14 आसाम आइजो मुलुगसोलोंसालिया बहा दं? वमेन इउनिभारसिटिया बहा दङ? जोंना बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नम्बर सी जरहाट। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 15 गाहायाव होनाय बबे गिदिंथिंग्रा फावथिनासालिया बयनिख्रुइबो गोजामसिन? माने बबे मबाइल थियेटारा बयनिख्रुइबो गोजामसिन? होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय कहिनूर थियेटार, जाय 1930 आव ओंखारदोंमोन। अप्शन नम्बर ए आ बेनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 16 अमर आपनार देश नि सुजुगिरिया सोर? होमबा नोंथाङा बेखौ हाखागोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागोन जोंना अप्शन नम्बर बी लक्ष्मीनाथ बेजबरुवा। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 17 जापाननि रांखावरिया मा? नोंथाङा मोनब्रै अप्शननिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नम्बर बी येन। दाना 18 नम्बर कुइसन गाहायाव होनाय बबे दालाङा गुवाहाटीनि खाथियाव बा गुवाहाटीनि खाथिसिनथाराव थानाय दालांखौ बासिनांगौ? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर बी सराइघाट ब्रिज बा सराइघाट दालां। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 19 असमिया रावाव बाल्मिकि रामायणनि दानस्लायनाय सप्तकान रामायणनि लिरगिरिया सोर? थारमाने सोर दानस्लायामोन असमिया रावाव? होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नम्बर सी ए माधव कन्दलिया दानस्लायदोंमोन। दा नेक्स्ट 20 नम्बर कुइसन अरुणोदय मुंनि सेथि असमिया रावनि लाइसिखौ बहानिफ्राय दिहुननाय जादोंमोन? बा अरुणोदयखौ बबेनिफ्राय पाब्लिश खालामामोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा मोनब्रैनि मादाव जागोन अप्शन नम्बर बी शिबसागरनिफ्राय। दा नेक्स्ट 21 नम्बर कुइसन ज्ञानपीठ बान्था मोननाय सेथि असमिया लिरगिरिया जाबाय? बा मोनब्रैनि मादाव बासिदो। बा ज्ञानपीठ बान्था मोनजेननाय असमिया गिबिसिन मानसिया जाहैबाय मा? वीरेन्द्र कुमार बागटारजी। अप्शन नम्बर डी। दा नेक्स्ट कुइसन 22 नम्बर कुइसनाव दङ इं 1942 मायथाइनि भारत नागार सोमावसारनायाव ब्रिटिश पुलिसा कनकलता आरो मुकुन्द काकतिखौ बहा गावथारामोन? होमबा बे क्वाइट इन्डिया मुभमेन्टआव जोंहा बबाव गावथारामोन? गहपुर थानायाव बेखौ गावथारदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन 23 नम्बर कुइसनाव दङ आसामनि गंसेल' सैनिक फरायसालिया बबाव दं? सैनिक स्कुला बहा दं आसामाव? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा मोनब्रैनि मादाव जागोन जोंना गवालपारायाव दं। दा नेक्स्ट 24 नम्बर कुइसन हारियारि सावथुन बान्था नेशनेल फिल्म एवार्ड मोननाय गिबिसिन असमिया सावथुना जाबाय? होमबा मा सावथुना गिबिसिन मोनामोन? होमबा बेनो जाबाय अप्शन नम्बर सी हालदिया सराये बावदानखाय। दा नेक्स्ट 25 नम्बर कुइसन 25 आव दङ लेबु आरो आमलायाव बबे भिटामिना थायो? नोंथाङा बेनि एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना भिटामिन सी। अप्शन नम्बर ए आ बेनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन नम्बर 26 आव दं अख्रांमायाव थांनाय भारतनि गिबिसिन आइजोआ सोरमोन? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर सी कल्पना चावला। दा नेक्स्ट कुइसन 27 नम्बर कुइसन नुमलीगढ़ रिफाइनारिया बबे जिल्लायाव दं? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन एन्सार अप्शन ए गलाघाट। दाना नेक्स्ट 28 नम्बर कुइसनाव दं सानखौरांनि बबे ग्रहआ बुहुम आरो बृहस्पतिनि ग्रहनि गेजेराव? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर ए मंगल ग्रहनि गेजेराव। दा नेक्स्ट 29 नम्बर कुइसन भारतनि हारियारि फिरफिलाखौ सोर महर होनायमोन? मोनब्रैनि मादाव नोंथाङा बासिदो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर बी पिय'लि बेनकाया बेखौ बानायदोंमोन। दाना 29 कुइसनाबो जोब्बाय। दाना जोंहा जोबथा कुइसन नम्बर 30
कुइसन नम्बर 30 दं हाजोखौ बबे मोनथाम धोरोमनि गोरोबथिलि होनो? नोंथाङा मोनब्रै अपसननि मादाव मोनसे अपसनखौ बासिदो। कुइसननि कारेक्ट एन्सारखौ आं होनोसै। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि बुद्ध धोरोम, हिन्दु आरो इस्लाम धोरोमनि गोरोबथिलि होननानै बुङो। बेनो जोबथा कुइसनमोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। नोंथांमोना बेबायदिनो जोंना जानो गोनां आनजादनि थाखाय फैथावना माखासे इम्परटेन्ट बड'नि जिकेखौ मोनबाय थागोन बे चेनेलाव। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।